दस्रा हिनजाव लादोंबाबो बियो आंनाव फन हरलाबाय थायो नोंखौ नांगौ मागौ होननानै ओमफ्राय मानसि हरबाय थायो हाबा जानाय मानसियालाय होनदोंमोन आरो आङो ओमफ्राय बेखौ लागारदोंना आंखौ आंनि नाम्बारखौ फिक्स हगारदों बियो। खुलुमबाय लोगोफोर, नार्जारि ट्रेड एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर नोंसोरनो दिनै आं मोनसे भिडिअ लाबोलायबाय। भिडिअआव नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ थाम्बनेइलावनो मा भिडिअ बियो। सासे हाबा जानाय हौवासाया सासे सिख्लानि फट' लानानै माबायदि भाइराल खालामदों फेसबुकआव फेक आइडि खुलिनानै। बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोनहाबो निस्सय मिथिखागौ मा खालामनांगौ। दायो आङो बे कन्टेन्टखौ बिनि थाखायनो लाबोदों जाहाथे इन फिउचार बियो आरो बेबायदि खालामनो हाया। बे भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम लोगोफोर जाहाथे बिसोरनि न'सिम बे भिडिअआ मोनहैयो आरो लाजिनानै मानसिया ओंखारनो हाया जायो। आरो लोगोफोर आं बे सिख्लाजों कन्टेक्ट खालामदोंमोन, ओमफ्राय कन्टेक्ट खालामनायाव जाबायदि खोथा खोन्थादों बियो बेखौ आं रेकर्डिं लाबोदों, नोंथांमोनहा दा खोनासंनो हागोन। आरो हौवासानि कन्टेक्ट नाम्बार मोनथाम हरदोंमोन बियो, बे मोनथामाव मोननैया इनकामिं गैया। दा मोनसे नाम्बारखौ आङो होदों बेयाव, नोंथांमोनहा हायोबा बे नाम्बारखौ लानानै जोंनि आबसु आफादाव जनाय हायोबा आरो जेसेबां हायो शेयार खालाम लोगोफोर। दा आङो नोंथांमोननो भइस रेकर्डिंखौ खोनासंलांदो। ओमफ्राय मानसिया बबेनि ओमफ्राय मानसिफोरा? मानसिया माबानि मा होनोब्ला तेजपुर खाथिनि हांमाफुर। तेजपुर खाथिनि हांमासुर। औ हांमाफुर। सानैबो? फैमाल बर' आरो रिया नार्जारि आरो मोननै एकाउन्ट दं बेना। ए सासेयानो मानसिया माने? औ सासेयानो मानसिया। औ मानसिया ओमफ्राय आंनाव फन हरलाबाय थायोमोन आरो ओमफ्राय आं बेखौ होनदों हाबा जानाय माने फन हरबाय थानांगौ होननो बियो गाज्रि मोननानै आंखौ बिदि होदों आरो बियो। ओमफ्राय नोंलाय मा जायगानि ओमफ्राय? ओमफ्राय गावसिनिसिम थांबा आंखौ बुथारनो मानो होनदों आरो आं चिरांनिसो। खोनायाखै? औ। मा होनदों अबेनि? चिरांनिसो। चिरां? औ बङाइनि। आच्छा। लादो नाम्बारा। दे। 8099 8099 औ 7821 बुंफिनलाय। 7821 7821 औ ओमफ्राय 91 आच्छा। बिमा लायो बेखौ। बिमा लायो? आच्छा। औ गावबो लायो बिमाबो लायो आरो गासिखौबो होजोब। आरो बेखौबो गाज्रि होनदे हायोबा। नायनि र'। मा क्लासाव? आङो दा कलेज फरायबाय। मा इयाराव मोनबा? हा? मा इयाराव? इयारसा? मा इयाराव होनदों? सेकेन्ड इयार ना फार्स्ट इयार ना डिग्रियाव? फार्स्ट इयार। आच्छा फार्स्ट इयार ना? औ। ओमफ्राय नामा? आंनि नामा? आंनि नामा माबा आरो नामाथ' गाबज्रिनाया मेरला गाबज्रियोलै। दे जायखिजाया नों मोनसे खिथाना होदो आरो ना जेनेबा। आंनि नोंनि नामखौ? माखौ बांसिन मिथियो? आंनि नामखौ सम्बारि होनोमोन आरो। ओमफ्राय गामिया नोंसिना मा जायो? गामिया जोंना बङाइ। बङाइनि मा? जि जायखिया बङाइखौनो लिर। दे जासिगोन दे होमबा दोनथ'नोसै न'? बेखौबो हायोबा हेल्प होदो आरो आंनि थाखाय गाज्रि होनदो बेखौबो। ओमफ्राय मानसिखौथ' नों सिनायोदां ना सिनाया? मानसिखौ आं सिनायखायो ओमफ्राय आंखौथ' बिराद गाज्रि होनबाय। बिनि नामा समर होनो समर। ओमफ्राय माबोरै सिनायो नोंलाय? माबोरै सिनायलायनाय जानाय होनदों आरो? बियो आंखौ प्रप'ज खालामग्रोदों आरो आगोलनि फेसबुकआव बियो। आच्छा फेसबुकआव? औ। ओमफ्राय
आंखौ प्रप'ज खालामबाय ओमफ्राय आंथ' रावजोंबो रायज्लायखायामोन ना सिंगोलखामोन ना आङो आं लादोंमोन लोगो हमलायनायफोर जानाय नामा बिदि लोगो हमलायनाय बा ओहो लोगो हमनायबो जायाखै जेबो जायाखै आरो ओरैनो भिडिअ कलावल' रायज्लायनायमोन आरो आतसा मालाबा रायज्लायोमोन आरो बोसोरब्रै जाबायमोन आरो ओमफ्राय गावहा हिनजाव लाबोबायना ओमफ्राय आंहाबो सानदों आंनि लाइफखौ आंबो बरबाद खालामनो सानाखै आं लेखा फरायफुनाय मानसिना ओमफ्राय गावहा लिंहरबाय थादोंमोन आरो गावसिनाव हाबा जानोसै मानसि होननानै ओमफ्राय आंहा आंनिजोंना लेखा फरायनाय बेखौ गारनानै आं बोरै थांनो आरो जोंनाबो न'आव रावबो गैयाना बांद्राय मानसिफोर मा दं आं दं आबै दं आब' हाबा जाहैबायना जोंना बेफोरखौ साननानै नायोबा ओंखायनो थाङाखैमोन आरो आं लेखाखौबो गारनो सानाखै आरो ओंखायनो आङो बिदि होनहरबाय नालाय फन हरलाबाय थाबाय नालाय बियो होनदोंमोन आरो आं मानो फन हरबाय थानांगौ हाबा जानाय मानसियालाय होनबाय फन हरनोबो मोना नामा नामा मा होननायमोनलाय नामा समरबो होनो राहुलबो होनो ओमफ्राय नोंनिया ओमफ्राय आंनिखौ माबानो नाङा आरो आंखौ होनो नाङा आरो दे मा होनदो मालायनि नाम्बारखौ बिदि रानलाबायनानै होयो मायो होनगोन ओमफ्राय नोंनि सिगाङाव बियो जि मोजां होनगोन बियो नोंनि सिगाङाव ओमफ्राय आं बिदि मानसियानो नङा आरो आङो दे जाबाय मिनिस्ला जा मोजां होनो बियो गावसिनि लोगोफ्रानो खोन्थाजोबो दे बिराद गाज्रिखा मानसिया मिथिखा आरो सिगारेट सोबो माबा जायो गान्जा हारि सोबजोबो बियो बिदि सोबजोबो बियो मानसिया दे जासिगोन होनबा न' दे